समावहाय जोङो इसोरनि बाथ्रानि गेजेरजों बेखौहाय फोजाखांनो दाखांफिननो जोङो नांगौ। बेनिखायनो जोंनि मिरु लाइमोन आफादनि सानखांनाया बेनो जेन' जोंनि गथ'फोरनि सायाव जे दायथ' दङ बेखौहाय सब समाय गोसोआव लानानै गावनि गथ'नि सायाव बे मावनांगौ बिबानखौ जेन' जोंनि बिमा बिफाया बावगारनानै थाङा बा मावलांबाय थायो। बिनि थाखायनो बे आयदाखौहाय लानाय जादों सिगांखिया। सिगाङावनो जोङो नायनि गथ'फ्रा सोर बेखौहाय बाइबेला जोंनो खोन्थायो थारैनो गथ'फ्रा सोर। जेब्ला गितफोरनि 127नि थिनाव जोङो नायो जोङो बेखौ मोननो हायो थारैनो गथ'फ्रा सोर। बेवहाय बेबायदि बुंदों, नायदो फिसालाफ्राबो फोरबोनि होनाय बाहागो, गथ'फ्रा बिनिनो होदेरनाय फिथाइ होननानै बुंदों। जे गथ'आ जोंजों लोगोसे दङ, जे गथ'खौ आङो इसोरनिफ्राय मोनबाय, बे गथ'आ इसोरनिफ्रायनो होननानै बुंदों। इसोरा जोंनो अननानै होनाय बियो फिथाइ होननानै बुंदों। ओमफ्राय जेब्ला बोसोन बिजाबाव जोङो नायो अब्ला जों मोननो हायो जाहैबाय फिसौफ्रा बिबौफोरनि अलंखार बायदि होननानै बुंदों आरो फिसाफ्रा बिफाफोरनि समायना। अब्ला जोङो बे बाथ्रानिफ्राय जोङो मोननो हाबाय जे गथ'फ्रा इसोरनि होनाय आशीर्बाद फिथाइ, इसोरनि होनाय बोर अनुदान। दा गोबां समाव जोङो ओरैबायदि जायो, गोबां बिमाफोर दङ जायहा गथ' बानो हायाखै, अर्थात बर' रावाव सांग्रेमा होननानै बुङो। बिथांमोना लुबैदोंमोन, बिथांमोनाबो हास्थायदोंमोन इसोरनि बोर, इसोरनि फिथाइखौ नाजावनो थाखाय। नाथाय गोबां दिनै बिमाफ्रा, गोबां बिफाफ्रा इसोरनिफ्राय बे बोरखौ मोननो हायाखै। बिनि माने बे नङा जे इसोरनि अननाया बे बिमा बिफाजों गैया। बिनि माने बे नङा जे इसोरनि अननायखौ बिसोरो मोननो हायाखै, बे नङा। किन्तु जायफ्रा दिनै इसोरनिफ्राय जे अननाय, जे बोर दान बे गथ'खौ मोनबाय, दिनै बे बिमा बिफाहा गावनि फिसानि सायाव जे दायथ' दङ बे दायथ'खौ बियो मावफुंलांनांगोन। बिदि होननानै जाय बिमा बिफाया सांग्रेमा, जाय बिमा बिफा गथ' गैया, बिदि सासे बिमा बा बिफा जानो हाया, बेबो नङा। किन्तु समावहाय जोङो गथ' मोनसेयावबो इसोरनिफ्राय मोननाय बे बोरखौ आजावनानैबो जुदि जोङो बेखौ साबधानै जोथोनै जुदि जोङो खांनो बेंनो दायित्वपूर्ण जुदि जोङो मावनो हायाब्ला जोंबो नामावल' बिमा बिफा जागोन, किन्तु जोङो मेन बिमा बिफानि गयन'खौ जोङो लाखिनाय जानाय नङा। किन्तु जायहा गथ' गैजायै बिमा बिफा, बिसोर जुदि सोरनिबा गथ'नि सायाव जुदि अनखांनानै जुदि दायित्व लानानै जुदि खामानिखौ मावलाङोब्ला बिसोर फिसा गैजायाब्लाबो किन्तु आसल बिमा बिफाया नैबेफोरबायदियासो जायो। दा बेनिखायनो बेयाव होनदों जाहैबाय इसोरनि होनाय आशीर्बाद जानायखाय गाव गावनि गथ'खौ जोथोन लानांगौ। मोनसे उदाहरणजों बाहाय बुंदों जाहैबाय, जेरै फांसे बिफांखौहाय फिथाइ थायनो थाखाय बे बिफांनि फिथाइखौ जानो थाखाय दिनै मानसिफ्रा गायो, बेखौ जोथोन खालामो, हासार होयो, नांगौ समाव दै होयो। बेबायदि जोथोन खालामोब्लासो बे बिफाङा देरगोन, मोजाङै देरगोन, बिबार बारगोन आरो फिथाइ थायगोन आरो बे फिथाइखौ गायग्रा बिगोमाया मोनजागोन। थिग बेबायदिनो जोंनि गथ'फोरखौ जोङो बेबायदि जोथोन लानांगोन होननानै बुंदों। अब्ला सानसे समाव नोंनि बे फिसायानो, नोंनि बे गथ'आनो नोंखौ जेब्ला बोराय खाल जागोन, बुरि खाल जागोन, बे फिसायानो नोंनि उपकार जागोन, नोंनि सहायकर्ता जागोन। बेनिखायनो जोङो इसोरनिफ्राय मोननाय बे बोरखौहाय जों मोजाङै जों जत्न खालामनांगौ, बेवहाय बुंनाय जादों। जोथोन लानो रोङाबा जों मा जागोन? जों इसोरजोंहाय दुखु मोनजागोन, इसोरनिफ्राय जोङो साव मोनगोन। हमनानै ला नोंसिनि बे गिर्जायाव सोरबा हमनानै बे गिटार गंसेखौ दान होबाय, बायनानै होबाय,
इयुथफ्रा दामनो गैया गिर्जायावबो थाखा फैसा गैया दामथोंसै होननानै बायनानै होबाय नाथाय दामग्रा गैया बे गिटारखौ इभेन दामाबो जत्नबो खालामा जेरै दामो ओरैनो गालाङो थार जलांदों बेमा सोंदों ना मादों जेबो जत्न गैया खिन्थु बेखौ अननानै होदों बेनि दायित्वआ जों बयनावबोमोन बेखौ दामग्रानावमोन ना खिन्थु जोङो बेखौ जत्न खालामनो रोङासै होग्राया फैनानै नुफैबाय एसेबां दाम गोसानि गिटार बायनानै होनाय बे दामखौ मोजाङै जत्न खालामनो रोङासै जोंनि लाइमोनफ्रा जोंनि मण्डलियारिफ्रा ना आंनि दान होनायासो बोरैबाफोर जाबाय नामा फसायाखिसै नामा दाम खमद्रायसो मोनबाय नामा ना आंनि होनायखौनो नाङामोन नामा दुखु मोननाय फैगोन जुदि आं माबा मोनसे दान होनायखौ सोरबाया नस्थ खालामोब्ला जत्न खालामनो रोङाब्ला दायित्व लानो रोङाब्ला नोंब्लाबो आंब्लाबो दुखु मोनगोन थिग बेबायदिनो दिनै इसोरा जोंखौ अननायजों जोंनि जिबनावहाय गावनि बोर जे फिथाइ बेखौ हरदोंमोन बेखौ जत्न खालामनांगौआ जों बिमा बिफानि दायित्वमोन नाथाय जोङो जुदि बे इसोरनि हरनाय बे बोर आरो फिथाइखौ जोङो साबधानै जत्न खालामनो रोङाब्ला फोरोंनांगौखौ फोरोंनो रोङाब्ला इसोरनि गियान होनांगौ गियान होनो रोङाब्ला निस्सय जोंबो इसोरजों दुखु मोनजागोन जोङो साव मोनगोन बिनि थाखायनो जोङो गावनि गथ'फोरनि सायाव जे मावनांगौ बिबान दङ जों बेखौ गोसो होनानै जोङो मावनांगौ सासे ख्रिस्टियान बिमा बिफाया माबायदि जानांगौ बेवहाय ओरैबायदि बुंदों जोङो सासे ख्रिस्टियान बिमा बिफा जाबायब्ला जोङो माबायदि जोङो जानांगौ फोरबोखौ गिग्रा जों आइजो जानांगौ गियानि जों आइजो जानांगौ मेथाइयाव जोङो रोजाबोनो गियानि आइजोआ जेब्लायबो बियो मा दुखुआवबो मोदै फुगारो होननानै बुंदों गुबुननि थाखाय बियो गाबफायो जोङो सासे ख्रिस्टियान बिमा बिफा जाबायब्ला जोङो फोरबोखौ गिग्रा गियानि आइजो जोङो जाथारनांगोन एकनि सादाव प्रभाबसनि एकनि सादावहाय नायब्ला जों बेखौ मोननो हायो इसोरखौ मानिनाया गियाननि गुदि जों इसोरखौ मानिग्रा सासे बिमा बिफा जोङो जानांगोन ओमफ्राय मा जानांगोन जोङो आरज खालामलायग्रा प्रेयारफुल बिक्ति जोङो जाथारनांगोन होननानै बुङो आङो बारे बारे बे आरजनि बिसयावहाय आङो बुंगासिनो दङ जों बिमा बिफायाबो ओरैबायदि आरजआवहाय नांथाबग्रा गावनि गथ'नि थाखाय इसोरनियाव बिसनानै होग्रा सासे बिमा बिफा जोङो जानांगोन जोंनि गामि खाथियाव सासे दङ दा प्राइभेट स्कुल बियो खुलिनानै दङ बे समावहाय बिमाखौ दुखु मोननानै बुङो गुबुननि बिमाफ्रा फिसाफोरनि थाखाय आरज खालामनानै होयो देहानि थाखाय मावलांनांगौ बिबानफोरनि थाखाय नाथाय आंनि बिमाया सासे ख्रिस्टियान बिमा जानानै मालाबाबो फिसानि थाखाय गाबफेराखै बे बाथ्राखौ बुङो नंगौ गोबां मण्डलियाफ्राव जोंनि बिमाफ्रा गावनि फिसानि थाखाय हान्थु खरायनानै मोदै गसरनानै गावनि फिसानि थाखाय इसोरनियाव आरज खालामग्रा साबेसे बिमाफोर दंबावो खुब खम जालांबाय किन्तु जों बिमाफ्रा गावनि फिसाफोरनि थाखाय जेब्लायबो इसोरनियाव गाबग्रा बिग्रा सासे ख्रिस्टियान बिमा जोङो जाथारनांगोन बेवहाय इसोरनि बाथ्रा बुंदों सेकेन्ड तिमथिनि 1:3 नायोब्ला जों बेखौ मोननो हायो धोरोमिया गाहाम आखल आखु दिन्थिग्रा सासे बिमा बिफा जोङो जाथारनांगोन फिसाफोरनि सिगाङावहाय होननानै बुंदों मोजां आखल आखु दिन्थिग्रा मोजां रायलायग्रा मान होजाथावथाव बेफोरबायदि आखल आखु जोङो दिन्थिनांगोन जोंनि फिसाफोरनि सिगाङाव जोंनि बिमा बिफाया बेबायदि जानांगोन सानसेखालि रामपुर आनसलिकनि दरखं मोखाङाव सानै सेंग्राफोरखौ जौ लोंनायनि हान्थु खरायनानै लामायावनो सास्ति होदों ओमफ्राय बिसिनाव सोंदों नोंसोरथ' फरायफुनाय गथ'
नोंसोरो बिदि खालामनो नाङामोन नोंसोरो मानो बेबायदि मावदों आरो दिनैनिफ्राय नोंसोरो बेबायदि खामानिखौ मावगोन ना मावला नोंसोरो दा बेबायदि मावनायनि सम जायाखै नोंसिनि समा दा फरायनायनिसो सममोन खिन्थु नोंसोरो बेबायदि गाज्रि खामानि मावनायनि थाखाय दिनै लामा गेजेराव बेबायदि बयजोंबो नुलांजाबाय बयजोंबो माबालांजाबाय दिनैनिफ्राय नोंसोर बे खामानिखौ मावगोन ना मावला होननानै सोंदों बे समाव बे गथ'फ्रा बुंदों जोंनि बिमा बिफाखौ थांनानै एसे बानजायहोयो आरोखि जुदि बिसोर बे खामानिखौ मावला होनोब्ला जोंबो दिनैनिफ्राय मावनाय नङा अर्थात बे गथ'नि सासे बिफाया ओरैबायदि जौ फाग्लामोन जाहैबाय फिसानि सिगाङावनो लोङो लाजिनाय मोनदों फिसाफ्राबो समावहाय ओमफ्राय भबिष्यत गैया फिसाफ्रा मोनजादोंना मोनलोङांदों फरायनायाव मा नांगौ नाङा जेबो उदिस लायैयाव दिक्षाजों दुखु मोननानै आफायानो जुदि बेबायदि जाबायब्ला भबिष्यत गैयाब्ला फिउचारानो जुदि गैयाब्ला आं मालाय माथोबाव होननानै बियो लोंदों जाहैबाय थां आंनि आफाखौ खोन्थाहैगोन बुजायहैगोन जुदि बियो जौ नागारो होनोब्ला आंबो दिनैनिफ्राय जौ नागारगोन दा गोबां जोंनि बिमा बिफाफोर दङ जे आखलखौ जोंनि फिसाफोरनि सिगाङाव जोङो दिन्थिथावनो हाया जे बेबहारखौ जोङो जोंनि फिसानि सिगाङाव जोङो मावथावथाव नङा बे खामानिखौ दिनै जोङो मावनानै जोंनि फिसाफोरखौ जोङो लामा दिन्थिनाय जायो जोङो मा बादा होनाय आफा नोङो बेबायदि खामानिखौ दा माव नोङो बेबायदि बाथ्रा दा बुं गिदिरफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंनाय जिहेतु नोंनो बे खामानिखौ मावगासिनो दङ दा बेनिखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा गुड कन्डाक्ट मोजां आखल आखु दिन्थिग्रा जाग्रोनांगोन अब्लासो जोंनि फिसाफ्रा नोंनि बे आखलखौ नायनानैहाय बिसोरबो बेबायदिनो जागोन बेनिखायनो सिगाङावनो जोंनि बिमा बिफाफ्रानो आखलखौ दिन्थिगोन जोङो नायबावनाय जाहैबाय गथ'फोरखौ गाहामै जोथोन लायाब्ला मा जायो जोङो इसोरनि होनाय बे बोरखौ मोजाङै जत्न लानो रोङाब्ला दायित्वखौ मावफुंनो रोङाब्ला दिनै मा जायो बेवहाय ओरैबायदि बुंनो जाहैबाय गाव गावनो खस्थ' सैनांगोन होननानै बुङो सोरखौ बिमा बिफायानो खस्थ' सैनांगोन जुदि जों उन्दैनिफ्रायनो बिसोरनो मोजां आखल गियान जुदि होलांनो हायाब्ला बर' राव मोनसे राव दंना औवाखौ बेङोब्ला गोरलैयावनो बेंनांगौनो देरब्ला हाया उन्दै समावनो बेंनांगोन देरब्ला हाया दा बेनिखायनो जे गियानखौ नोङो होनांगौमोन बे समा उन्दै समावनो दै उन्दै समाव होनाय गियाना उन्दै समाव मोननाय गियानखौ देरब्लाबो बोराय जाब्लाबो मालाबाबो बावनाय नङा होननानै बाइबेला जोंना लिरनाय दङ बावनाय नङा ओंखायनो उन्दै समावनो जों बिसोरनो गियानखौ होनांगोन नङाब्ला गाव गावनो जोङो खस्थ' मोनहैनो हागौ बोसोन बिजाब 19नि 18 सम थानायावनो गथ'फोरखौ फोरोंदो होननानै बुंदों सम थानायावनो गथ'फोरखौ फोरोंदो न'खराव असान्ति जागोन दिनैबो दावराव गाबोनबो दावराव गाबोनबो फैसा समफोरबो फैसा गाबोन माबा मोनसे नांगौनो समफोर गारि नांगौनो नानानथा रोखोम दावराव असान्ति मोनबाय आङो बे फिसाखौ होनलायोना असान्ति हालाम बाजाराव मोनसे न'खर दङ गारि मटरनि आंखाल गैया थाखा फैसानि आंखाल गैया खिन्थु जेब्ला जों ओरैनो बेरायलाहैयो जोंनि एसे जुनियर गथ'आ जों सानै साथाम जेब्ला जों बेरायहैयो बिमाया जोंनि मोखांखौ नुयोब्ला मोदै र' गयो मोदै र' गयो जोंहालाय मानिथो आंखालमोन थाखा फैसानिबो आंखाल गैया गारि मटरनिबो आंखाल गैया खिन्थु आङो नोंसोरखौ नुब्लानो आङो गाबखांनो ओंखारो आंनि फिसायाबो नोंसोरबायदि बेबायदि जानायमोनब्ला होननानै बुङो आंनि फिसाफ्राबो नोंसोरबायदि जानायमोनब्ला असान्ति दिनैबो इन्दि बि नखलनो सोरनावबा थाखा दाबिबाय न' मानि होसोबोजाबाय थाखा फैसानि आंखाल गैया बबेबा फोथारनिफ्राय सोरनिबा मोसौखौ बोनानै खावनानै फानहैनाय असान्ति आरोखि उन्दैनिफ्रायनो
गियान होनो रोङैयाव इसोरनि बाथ्राखौ सोनानै होनो रोङैयाव असान्ति बेबायदि न'खर सोरबाया गारि मटर बिनाय सोरबाया माबा मोनसे बिनाय बेफोरजोंनो असान्ति सोरबाया लोंनानै जानानै दिनै बिमा बिफाजों दुम दाखाल जाफैनाय बेबायदि असान्तियाव जों बिमा बिफाया गावनो सैनांगोन होननानै बुङो सैनांगोन मोजां सोलोंथाइ लानो हानाय नङा जुदि जोङो जोंनि गथ'फोर बेफोरखौ उन्दैनिफ्रायनो जुदि जोङो मोजां गियान सोलोंनो रोङाब्ला इभेन सोलोंथाइ लानायावबो आसखान्दा जाहैनो हागौ जायगोन जाय गोबां गथ'फ्रा दिनैहाय आसखान्दा जानानै उन दाहा जानो गोनां जायो बेनि बेलायाव खालि बिमा बिफाखौल' रायबाबो जानाय नङा नाथाय माखासे समाव जोंनि गथ'फ्राबो अहंखार खोथा मानिया बिमा बिफानि अबस्थाखौ जों नाया मा अबस्थायाव दिनै जोंनि बिमा बिफाया जोंखौ फोरोंगासिनो दङ बबेनिफ्राय थाखा मोननानै जोंनो होगासिनो दङ बैफोरखौ नायालासिनो नांगौखौल' बिसोमबाय थानाय बेबायदियाव जोंनि न'खराबो असान्ति जायो बेनिखायनो जोंनि फिसाफ्राबो बुजिनांगोन आंनि बिफाया आंनि बिमाया बबे पजिसनाव दङ जोंनि न'खरा माबायदि उन्नतियाव दङ आं बिनायखौ होनो हागोन ना हाया बेखौ जोंनि फिसाफ्राबो जोङो थाल लानांगोन दा गोबां समाव जोंनि बिफाफ्रा ओरैबायदि जायो आङो आंनि फिसानि थाखाय नैबे बागानखौ बानायसै हा बायबाय बागान बानायदों न' ग्रोम ग्रोम लुनानै होलांनो नाजायो गारि मटर सोरजिनानै होलांनो नाजायो जेन' उनावहाय खस्थ' दा मोनथों खिन्थु इसोरनि गियानखौ सोनो नाजाया मोजां आखल आखुखौ सोनो नाजाया खिन्थु बाहायले बे फिसानि थाखायनो धोन सम्पति खामायनानै गालांनो नाजायो गाज्रि नङा बेबो मोजां नोंगौ फिसाफोरनो जोङो धोन सम्पतिखौबो जों गालांनो हाथारनांगोन सासे बिमा बिफा जानायखाय खिन्थु बेजों लोगोसे इसोरनि रावखौबो जोङो सोनानै होलांथारनांगोन मोजां आखल आखुखौ जोङो बिसोरनो होलांनांगोन दा जोङो दहायनो आरो ओरैबायदि बिमाफोरबो दंबावो फिसाफ्राबो फिसाखा दानि जुगाव 8,000 9,000नि मबाइल बियोना समाव अनलाइनबो क्लास जायो अनलाइन क्लास खालामनो थाखाय नांगौ खिन्थु बे गैयै समावबो दिनै 8,000 9,000 10,000नि मबाइल बियो जोंनि फिसाफ्रा बिमा बिफाफ्राबो जेन थेन जेरैखि जाया खालामनानै दाहाब दुहाब खालामनानैबो 8,000नि ज्राव मबाइल होयो दहाय जोंनि सासे दैदेनगिरिया बुंलांदों 500 थाखाल' खबरजों लोगोसे बाइबेल गांसे लाना होफैगोन 500 थाखाल' बेनि दामा 9,000नि मबाइल होयो बाइबेल बिफेरदोंना जोंनि लाइमोनफ्रा बिमा बिफाफ्रा गोसो जानानै सबानिफ्राय बाइबेल बायना होफैदोंना गावनि फिसानो गोबां बिमा बिफाफोर दङ मबाइलनि थाखाय फैसा गारगोन बाइबेल बायना होफैनाय नङा गोबां फिसाफोर दङ 8,000 9,000नि मबाइल बिगोन गाव हारसिङै बाइबेल गांसे बायनानै लानो रोंनाय नङा माखौ इम्पर्टेन्ट खालामदों बबेया साबसिन मबाइला नाङा नङा नांगौ बेखौबो खिन्थु जों बाइबेलफोरखौबो जोंनो नांगौ बेनिखायनो आं खावलायदों लाइमोनफोर इसोर गिर्जायाव फैयोब्ला जोङो मबाइलखौ मालाबाबो बावबोनाय नङा रेजेंखायना लाबोनो रेजें जायो बाइबेलाव हायले डिस्टार्ब जायो बिराद गिदिर लाबोनाय नङा जों गिर्जायावहाय मबाइलखौबो लाबो बाइबेलखौबो लाबो अननानै लाइमोनफ्रा जायफ्रा फरायनो हाबाय मानोना बिनिफ्रायसो जोङो मिथिगौ सिगाङाव जोङो सोरमोन बर्तमान जोङो दा मा आरो इयुनाव जोङो मा जानांगोन नोंनि थांनानै थानाय गासैबो राहा लामाया बिनिफ्रायनो फैयो बेनिखायनो सर' खालाम गिर्जायाव फैयोब्ला बाइबेल लाबो फरायनो सर' खालाम इसोरनियाव आरज खालामनो सर' खालाम दा बे बाथ्राजों दिनै जोङो मिथिबाय आङो गोबांथार बुंनो सानासै समनि आंखालाव आरो जोंनि गासै बिमा बिफाफ्रा गावनि गथ'नि सायाव मा दायित्व दङ हयथ' जों बेखौ एसेब्लाबो मिथिगौ आरो मावगासिनो दंखायो दा बेनिखायनो खावलायनाय थाबाय इसोरनिफ्राय जे मोननाय जे बोर बेफोरखौ जत्न खालाम गोदाव सोराव दाख्लाम आद्रि दाख्लाम नङाब्ला जों इसोरनिफ्राय साव मोनगोन इसोरनिफ्राय बोराबनायखौ मोननो हागौ
गावनि गथ'नि सायाव अननो रोङै गोबां बिमा बिफा ओंखारबाय। 2-3 बोसोर गथ'खौ नागारनानै गुबुनाव खारलांनाय, जोनोम होखांनाय गथ'फोरखौ बबेबा हाग्रा खनायावहाय गारनानै थांनाय जोङो गोबां नुदों। बेबो इसोरनि बोरमोन, बेबो इसोरनि होनायमोन, नाथाय बे इसोरनि होनायखौनो दिनै नोङो बबेबा हाग्रा खनायाव गारनानै थांनाय, नागारनानै गुबुन हौवाजों खारनानै थांनाय, बेफोरबायदि जोंनि गेजेरावहाय जागासिनो दङ। खुब साबधान, इसोरनिफ्राय सावधान। बे बोरखौनो गोबां आइजोफोर नांगौ होनब्लाबो मोननो हायाखै, नाथाय इसोरनि अननाया नोंनियाव थानायखायसो बे गथ'खौ नोङो मोनदोंमोन, बे बोरखौ मोनदोंमोन। मोननानैबो जुदि नोङो बेखौ आद्रि खालामोब्ला नोङो सासे बिमा जानाय नङा, नोङो सासे बिफा मुंख'जानाय नङा। खाथां दा बेनिखायनो खावलायनाय थाबाय साफ्रोमबो बिमा बिफा गाव गावनि गथ'नि सायाव जे मावनांगौ बिबान बेखौ जेन मावलाङो, आरो फिसाफ्राबो बिमा बिफानि पजिसनखौ नायनानै, बिमा बिफानि खोथाफोरखौ लानानै जेन सोलिलाङो। जों साफ्रोमबो ख्रिस्टियान लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जों साफ्रोमबो रबिबाराव सानडे स्कुलाव इसोरनि बोसोननिफ्राय जोङो सोलोंनो मोनो। गुबुन धोरोमनि गथ'फोर बायदि जोङो नङा। दैजों सोदांजानायखौ जोङो मोनो, दाखांनायखौ जोङो मोनबाय थायो। बेनिखायनो जोङो मिथिनानै लाखादो। दा हामबायसै, दिनैनिफ्राय आरो जोंहा सेसन गैलिया।